धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनसे दखरा गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि थान्दै जख'न्थाइ। दा बेवहाय थान्दै जख'न्थायाव आं बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों। बिथांमोनहा मोनसे गामियाव लादों, ओरैबायदि गामि बे जेराव अरुणाचल बर्डार नि खाथियाव थानाय बे गामि खराइबारि होननाय गामियाव बिथांमोना थान्दै जख'न्थाइखौ लादों। दा बेवहाय बेफोर खोथाखौनो सावरायदों। दिनै अरुणाचल बर्डार खाथियाव थानाय हा हुनि जेंना, दिनैसिमबो हा हुनि बिथांमोना पाट्टा मोनाखै। सार्भे खालामनाय जाबाय, हा हुनि जि पाट्टानि जि खामानि मावनांगौ बै खामानि मावनांगौफ्रा बन्द जानानै दं होननानै बिथांमोना दिनै थान्दै मेलनि गेजेरजों बुंथिदों। आरो लोगोसे गुबुन मोनसे खोथाबावा जाहैबाय, बे ओनसोलाव थानाय गामि ओनसोलाव माखासे गाज्रि समाजनि जाथायफ्रा जाफ्लेबाय थादों। दा बेवहाय आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायदों, जाहाथे जोङो बर' समाजखौ गोग्गो समाज दानांगौब्ला एबा मोजां मोनसे समाज थासारि लाबोनांगौब्ला जोङो नैबे जोंनि गाज्रि माखासे हाबा, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो समाजनि माखासे खोमसि फोथायनाय, दा बेफोरखौ जोङो बन्द खालामनांगोन। आरो बिथांमोनखौ आंनि बिबुंथिनि गेजेरजों खावलायदों दि जाहाथे जों समाजखौ फोसाबनायाव बयबो बिबान लानांगोन, बयबो बाहागो लानांगोन। आरो बेखौनो दिनै जों उन्दै बैसोआव हाबा जानाय, उन्दै बैसोआव खामानि मावनो थिनहरनाय, बेफोरखौ जों साफ्रोमबो जोंनि आइ आफा बिदा फंबायमोना बन्द खालामनांगोन। आरो लोगोसे जोंनि उन्दै उन्दै जाखांबोबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौ जोंनि बर' बिजोंनि गेजेरजों जोङो मोजां सोलोंथाइ लानो हानायनि जों बेबस्था बेखौ खालामनानै होनांगौ। आरो फरायसालियाव बयखौबो थिनहरनो थाखाय आं बिथांमोन बर' बिजोंनि फरायसालियाव थिनहरनो थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि मेलनि आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं बिथांमोनखौ खावलायनाय जादों। सोलोंथाइ जेंना जिहेथु दा जोबनायनि लामा, बिनि सायाव एबसुनिफ्राय मा बुङो? नंगौ, बे ओनसोलाव एबा नैबे जाय जायगायाव जथुमा जादों खराइबारि ओनसोलाव, दा बेवहाय गंथाम गंब्रै गामिजों गंसेल' गुदि फरायसालि दं। गेजेर फरायसालि होननानै बुङोब्ला ओरै बरदन्दि आरो बैग्रिगुरि UN एकाडेमि बेयाव थांनांगौ जायो, नङाबा सिमेन्ट सापरि जनाय, दा बेवहाय फरायहैनो गोनां जायो। दा जों नुबाय थानायाव बेनोदि दिनै गुदि फरायसालि गंसेया गोबां फरायसाफोर दं, खिन्थु फोरोंगिरिनि आंखालाव जोंनि नैबे खराइबारिल' नङा, गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन गामिफ्रावबो बेबायदिनो फरायसालिफ्रा जेंना जानानै फरायसालिया जोबनायनि लामायाव थांगासिनो दं। दा बेखौ जोङो थांनाय दानावहाय सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि डक्टर रनिस पेगुजों रायलायनायावहाय जोङो माखासे डिमान्ड होदों जों बिथांनो, जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि टि गार्डेन मडेलनि बे जोंनि फरायसालि गायसननाय, दा बेखौ गाहाय हाइ स्कुल लागोन। जिहेथु बेनि अनगायैबो जों धेमाजि हिसाबै धेमाजिया मोनसे डिमान्ड होदोंदि जोंनाव जेराव जेराव माने जोंनो फरायसालिनि गोनांथि जायो, बै फरायसालिफोरखौ जों हरनांगौ होननानै जों बिथांमोननो डिमान्ड होदों। बेनि डिमान्डआनो जाहैबाय दिनै खराइबारि ओनसोलाव मोनसे LP स्कुल नांगौ, आरो बेजों लोगोसे मेसाखि ओनसोलाव जों मोनसे गुदि फरायसालि गायसननांगौ, आरो बरदन्दियाव माने ME स्कुलखौ आपग्रेसन खालामनानै हाइ स्कुल खालामनांगौ होननानै जोङो आसाम सरकारनि डक्टर रनिस पेगुनो जोङो डिमान्ड होदों, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जयै सावरायनाय मेलाव। दा बेखिनिखौ आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायबाय, आरो बिथांमोनखौ आसाम सरकारखौबो खावलायगोन जाहाथे बे बर' मिडियामनि फरायसालिनि जेंनाफोरखौ जेसे हायो थाबै सुस्रांनानै होयोब्ला मोजां जायो।